Rồi vào đây. Để thao đi. आच्छा दे बे जायगाया बेयावसो दं ने सिख्लाफ्रानो फैलाबायनानै एकदमबारे ओरै आथिं ओरै ओरै जिराय फैयो दे देखायदो दे बोखारबाय मिथिबाय माबायदि लायो पस्टफ्रा दोनग्रोबाय बेजों ससे फेन्दा नुजागोन मिथिबाय ओरै थास्लायनानै दङ दंजोबो हा नोंसोर अमाव फैदों आयु दे फंबाय दे बे देरसिना बे रुफाब्रा बे रुफा बै सना सना गावसोरखौ बिदि सेंग्राय थाबाय थागोन मोनाखै नोंबो बोरायसै बोसोरनै दंबावलै लाइनसो हमो बोसोरनै गैलालै आंहा बोसोरनैखौ नेला नायबानो जाबाय नोङो हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव बरायबाय दिनै आं बिराद दुखु मैयाहायनो उदालगुरि डिस्ट्रिक्टआव आं थांनो नागिरदोंमोन ओमफ्राय मैयाहाय खामानियाव एसे बिजि जानानै आं थांनो हायाखिसै ओमफ्राय नै दिनैहाय फुङावहाय आं थांनो नागिरदोंमन उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो ओमफ्राय बेयावबो दिनैहाय जोंनि जायगायावहाय ओरैबायदि अखा हाबायना ओमफ्राय बे अखा हानायनि थाखायनो आं दिनैबो ओंखारलांनो हायाखिसै ओमफ्राय दाथ' टाइमा 4 o'clockआनो जाबाय नै बेलासिनि 4 o'clock आंखौ दा मामाया कल खालामनानै लिंहरदों बहाबा बेरायहैगोन होननानैहाय दा जिखुनु आं थांसै मामाय दुगाजोंहाय बहा बेरायहैयो जिखुनु नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आं मैयानो आंनि सेडेल बेगखौहाय बाइकआव खाथाबना दोनखादोंमोन मा खालामबावनो बे बोथोरनि थाखायनो बिदि जाबाय अखा हानानैहाय थांनो हायासै नोंथांनो देखायनो दै बाइकआवहाय आं बिदि आंनि सेडेल बेगखौ खानानै लाखाबायमोन फुरा खाजोबखाबायमोन आरोना दा मा खालामनो गाइस अखानि थाखायनो बिदि जाबाय दैज्लाङावथ' अखा हाखायो मानो होनबा माइ गायनांगौ नालाय माइ गायनायाव दै गैयाबा बोरै जानो अखा हाबासो ना माइफोरखौ गायनो मोनगोन एलाय मा माइ नै माथो सान्दुं दुंबाय एसे बिजिमोन रा दे माथो खेला जादों बुंलाय हाब माजोंलै नै बाव फुटबल मेट्च जागासिनो दङ बेखौ नायबाय थाबाय नोङो सान्दुं दुंबावबाय दासो नै सेस रा आंना उदालगुरि थांनो नागिरनाया मा मै थांमारो थांनाया सेसलै नोंबो थो मै थाङो थो बहा क'क्राझार नालिमनावसो होमबालाय थो लेट्स गो थगायसोब्ला नोंथांमोना दा खोनाखाबाय मामानिफ्राय नै मै थाङो जों सेसा बेदर जाहैनो नालिमोनाव दंमोन ओमफ्राय मैया माबा मोनदोंनो ओमफ्राय दा थांबा एसे मोनजाबावगोन होनना थो होमबालाय जाबाय जासिना फैनोसै होमब्लालाय ने दैज्लांनि माइ गायगासिनो दं नै बाब बिराद बुरजाखा माइ गायग्राफ्रा हनै हौवाफोरबो दं आरोना हनै बरिया गायगासिनो अखायानो जोंनिहाल' होनदां अखायानो थुख्राजाराल' होनदां औ ओरै गैयानो नै ओमफ्राय क'क्राझार दासो क'क्राझार मोनफैदों जों नै लामायावथ' जेबो प्रब्लेम जाबाखिसै अखाबो लोगो मोनबाखिसै आरामसे दा मोनफैबाय जोङो क'क्राझार टाउनाव फंबाय माथो नों क'क्राझारनिसो ने नों क'क्राझारनिसो ने नङा आं नोंखौ जंखायदोंसो नै माथो बा बले मा खालामदों इमारजेन्सि फैदों खामानि गैया गैनाया इमारजेन्सि फैखादों जों दे मोजां दा दङ दंजोबो हा नोंसोर अमाव फैदों आयु दे मोजां दा हा बेयावनो फैदों खोनाय सिनजाबाय नामा नोंबो सिनजाबाय दा गोलावथारमोन ना दे मोजां दे खबरा मोजां फंबाय औ मोजां दा नै मिनिखायनो मिनिबाय थायोलै दे चेक गामिनिसो इबो चेकिं नामा आयु एसे हेलमेट हमाखैमोन ना सासे हनै लाखिनो नागिरबाय थादोंमोन लांखाबाय गोरलैफ्रा आंलाय मारै रेस्टुरेन्ट सानदों सासे हेलमेट हमाखैना लांखाबाय सालायनाया लामा हगारबावरा थो हगारबाय थो गोगोम दंलै जाना हिट जागोनलै मैसोफ्रा बरिया गुफुं गुफुंखा
मादै दे थांफै दे मादै सुन्दुरिया दखानाव थांगोननो गोजोन्थों गोबावनि उनाव बे माथो मेगना मोनसे गाज्रि जाबाय नोंलाय सिसाजों जोख्ल'जादों नामा मा नामलाय बाथौआ चिंकि मिंकि चिंकि मिंकि दहाय सासे इउटुबाव सोरबा चिंकि मादै दोननायसै नामा बेखौनो दोनबाय आङो मादै दोननायसै नामा नामालाय मुङा नों मा दोनदों निमि ओमफ्राय मासेयालाय बाथौ सिग्रानो आदै नामखौनो मिथिया गावनो मिथिया बाथौ सिग्रानो सासे सोरबा फंबायना बिनानाव फंबाय हरदों चिंकि मिंकि दोनसिनदों बेनो दोनदो बोरै जागोन होनबा सा लोंगासिनो दं आरोना जोंने मा नाम गोथावनो बे देरसिना बे रुफाब्रा बे रुफा बै सना सना माबाया सना नैखौ सना दोननोसैनो ओमफ्राय नैखौ रुफा आदैना आलिनिफ्राय जों दा फैबाय ओमफ्राय क'क्राझार टाउनाव दसे बेरायनोसै माथो सिख्लाफ्रा माथो जारौल' दं माथो क'क्राझारावहाय ने मामाय आदै बिरजयखौ दसे लोगो लायनोसै आदै बिरजयखौ बिराद गोबाव जाबाय लोगो मोनैया बेथ' दाउ गोदायो नैबे क'क्राझारावनो मोजां दालांबो बहा थाङा हा ए आदसा बहा बानाय होदों लाथायो सिगाङाव दं नै बेयाव आदै बिरजयजों दसे जों आदै बिरजय 2 months उनाव लोगो मोनबाय दिनैहाय दिनैसो खय बोसोर जाखोमोनलाय जोङो है बोसोर जायाखैब्रा 2 months औ बे बावखुंग्रियाव लोगो मोना जों बिनिफ्रायथ' गैया 2 months जाबायमोन नामा मानसिया माथो आलदा हेन्डसामसिन जानानै दंलै मेचिन गोदान बिहरगासिनोखा होनोसैलाय ओरै होनाङा बांगालफोरनि बायदि लानांगौब्रा आंखौ ओरैसिम होनफैयो बर'खौनो रायज्लायबावासो हारसासो रायज्लायफैयो बेनो आरोना नै आदै ने दखाना आदै दे औ दे बे नोंसोर फार्स्ट टाइम हाबगोन गाइस नैबे हटेल गौरां भेलियावहाय पुदिना बाथोन मोनजायो मोनजा पुदिना बाथोन दै बथला 19 थाखा बेवहाय ओइ जायोथो 19 थाखा जाथों 20 थाखा जाथों ना आदै बै आदसा आदै बे जायगाया बेयावसो दं ने सिख्लाफ्रा बेयावनो फैलाबायनानै एकदमबारे ओरै आथिं ओरै जिरायफैयो देखायदो दे बोखारबाय मिथिबाय माबायदि लायो पस्टफ्रा दोनग्रोबाय बेजों ओरै ससे फेन्दा नुजागोन मिथिबाय ओरै थास्लायनानै सिख्लाफोरनि पस्टफ्रा पस्ट आरो ओरै जालायावबो मिथिबाय बेनो आरोना गाइस नै गोबां मानसिफोरनो फट' लानाय नुयो आं ओमफ्राय आं दिनैसो फार्स्ट टाइम बेयाव सफैदों आरोना गाइस हटेल गौरां भेलि होननाय मोजां मोनो दिनैहाय फार्स्ट टाइम फैनानैहाय गोजौ जेबो गैया लांदां ना ओमफ्राय बेयाव अखा सिजोबबायनानै दै गोजा A few minutes later माबाया स्ट्रबेरिया माबायदि आरो स्ट्रबेरिया हिट हाउ सुइट खोदोमस्रि खोदोमस्रिलेबो नामा लोंनोसै दा नै Avione, French fries. Ini saking nego. Room सिङाव एसियानो ओंखारब्लानो खामनाय बायदि मोनजोब्बाय माथो ओमफ्राय जोंना ओरैहाय नै आलदा हेन्साबो सफैनानै दङ हेल' ओमफ्राय खबरा मोजां दा मोजां फैदो दा गौरां भेलिनिफ्राय थांसै आदै नालिनावहाय सेसा बेदरनिफ्राय ओंखाम जाहैगोन बिसोर दा फट' लादों बेवहाय मा होनदों थगायसोब्ला डाइरेक्ट ओजोंहाय आदैमोनहाय लोगो मोनहैसिगोन दे गोदोनि माबाखौ बाहायदों दा दे गोदोनि जन्थ्रखौ बाहायदो दे एसे जाबायना खोथा देरलायबाय दे दाना मानसिफ्रा हरदो दे परि ना जय शिव शंभु भोलेनाथ जय बांला गुरु सातर सात 50 के 50 पैसा दक्षिणा जय बांला गुरु स्वयं एवं गुरु 33 कोटि देवदेव फासिलिग्रे गणेश ठाकुर स्वयं प्रभु नारायण जाहाथे जानायफ्राय जेबो थाबथाब जाया ओंखायनो रायदा सरदार फोथां खालामनानै जौमोन बोराय राखेब बुरै साखि साबोद लानानै हा दै बारखन साखि साबोदलाय ससेम गोसो जासिगोन होननानै आक्रमण मावजिया गल' नायखाबाय जालुबायनालै मावजिया नै बे आक्रमण खालामदों दे टेस्टफ्रा जानोसै दे टेस्टफ्रा जानाय होनना खिथादो जानायसै दिनैहाय सेसा बेदर ओमफ्राय अमाबो दंदों नामा आं बेखौ फुङाव सियाय होनना मिथिखानाय बिमा गोरा जाथार माथो ने मूर्ख
लेबेलानो बारा जाथारबाय बि साला बे सनानि मालाफोरखौ गानलाबायनो हाया गोदोनाफोरखौ एक्टर नुनायनि महामुर्ख एक्सुवेलि आं जानो बानानै बारा जायासै आरोना सिसा बेदरखौ माने नै थिगैनो दं दे आंहालाय गोमोरबायसो नुदों डिसप्लेखौनो माने एक्सुवेलि बिराद मोजां आरोना लाइटआ ओंखाम जानायावसो खामानि होयो नङा लेबुआसो हट बिमा नैबे सबाया हायना होलाय बिमा सबाया हाय दे हो दे मा ओंख्रि नाङै जाखोब्रा बे आरि दुगायालाय आं बिदिनो जाखायो गोरानो अबसे बडि बिल्डार मानसिफोरना बारा ओंख्रि लाव लाव जालाबाया नङा बे संख्रि नामा औ औ आं बे संख्रिखौ मानि थाखाय जायो मिथिखायो ना ओरैनो भिटामिन मोननायनि थाखाय ओरै जायो बे गोथावब्रा नङा आदै सेसा बेदरा नोंथ' आं एवनायखौ मोनजाबा नांगौ थिग जायो आंना मालाबा जानायसो मालाबा जादो गोथावखौ आंना संख्रि अरिजिन नांलायालै आंना बिदिनो जायो नङा होमबा जों मालाय जानायाव खम हाग्रानि बेदरसो नालाय मानसियासो देहा गैया सिङाव पावारा आलादा दं आरोना रायजोफोर गोदोनि मार्शेल आर्ट्स बाहायोबा बेखौनो दाबो रेकर्ड दं आं खनसे रेकर्ड दं आरो 6 जन मानसिफोरजों बुलायनाय खारनानैसो गदों नामा ओमफ्राय नों खारनानैसो गदों नामा आं खारनानै गयो बा मबेबा औवा बारियाव थ्रोब नायस्लाबदों सेस औवा बारियाव हाबफेरनाय रेकर्ड गैयालै औवा बिजौ औवा गाखोनायाव जे दब्लायबोदों होननाया दाउबो बासा दंलायबो होननाया मोजां खोनादों गावसोरखौ बिदि सेंग्रायै थाबाय थागोन मोनाखै बियो नोंबो बोरायसै बोसोरनै दंबावलै लाइनसो हमो बोसोरनै गैलालै आंहा बोसोरनैखौ नेला नायबानो जाबाय बियो गाबोन लायनो थांनो नंला जाना होनला ओरैहाय जोंहा बसनो आं नांला नङालै बे आथिं नाङाखिसो जायोलै हो सानैनोबो हो सानैनोबो एफा एफा हो आंनो ने बुरजा दङ दङ नङा एफाब्रा गरबा सानना होलाय बिमा गरबा सानना हो गरबा औ जि नेमनो गरबा औ बिदिबा लाजागोन मामानि ओरैल' खारा औ गरबा ब्रा जाबाय दे आंना बांसिन फैबावबायसो जोंथ' दा जाखांबायबो लोंखांबायबो ओमफ्राय जों दा थांनो ओंखारबाय आरोना थांनो ओंखारबाय आरोना नोंथ' जों उन्दुखासिगोन जों दा थांसै थांनानै दुगैनोसै जों दा आदै दुवा जाहै आदैयाथ' थांलांसिगोन बेयावनो ओमफ्राय आदै थेंकिउसै दे अके सेसाजों जासिबाय सिसाजों जासिबाय थांसै दा ओमफ्राय दिनै ब्लगखौ बेयाव नुथोंसै जों जिखुनु थाबाय थांनोसै मामाय जाजों थाबैनो 100K खालामाबा सिलभार प्ले बटन आलायनो लुबैनाया हामलानो मानसिया न'आव आंबायदि ओंखायनो एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर थाबैनो जोंहा आदैनिखौ 100K थाबैनो खालामना हरनांगौ जोंहाबो आदै दुगानिखौ थाबैनो 50K खालामनांगौ आरोना रायजोफोर आदै दुगानिखौ नोंसोर रावबो बारा नायसाखा नोंनिखौ खालामग्रोनांगौब्रा 200K बार नांलाना आंनिखौ आंनिखौ माजों हागोन नोंलाय एबार खराजों लागायगोन दाखालि हन्डा मेसिन मोना अननानै एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर जायखिनि बर' राइडारनि फेमिलिफोर जोंहा दुगा बर'मोन नामाथाय इउटुब चेनेल नामा बेना दुगा मुसाहारि दुगा मुसाहारि थाबैनो 50K खालामना हो जोंहा रायजोफोर अनलायनानै आरोना बर'जों बर' अनलाइननि गेजेरजों अनलायनांगौ आरोना अनलायनांगौ जै 50K जाबायना बियो जा नोंसिनि बिराद दुगा भिडिअ होनो हागोन नोंसिनिफ्राय मटिभेसन नांगौ नालाय जे नोंसिनाव नटिफिकेसन सहैबाय बे आरो नोंसिनि गोदान हरबाय थानो हायो नालाय ओंखायनो आरोना थाबैनो 50K खालामना हो एन्टारटेनमेन्टनिफ्राय जायखिया कमेन्ट थांनांगौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बर' राइडार फेमिलिफ्रा आंनाव खावसे दंखायो नालाय नोंनियाबो आंनाव खावसे दं आरो 50K जानायनि पार्टियाव फरिना बाथोन मोनजागोन जाहोबा गलालै जोङो नालि मोनामलायनाय आरोना स' नाइट मोनसे बेनो आरोना रायजोफोर खावलायहरनाय थाबाय जय शिब शंकर बलायनाय बाय बाय गाइस गुड नाइट